যতনা খুলুমখা তিনি বিশেষকে কাছে কক কচানাম সুখা जों যত সাইমানো जोंनि पार्टी आईपीएफटी 2009 হইতে जों फाइगो आं मुइतमानो 2009 गो पुइला जोंनि पार्टी आईपीएफटी राज्य सम्मेलन खाइफ्रो जोंनि खुम्बुलुं नवाई ऑडिटोरियमो जों बेपागै 50-60 जना जों डेलिगेट आजरा जों मात्र 24 जन खाइ जों सेंट्रल कमिटी फर्म खायो आजरागो जों साइमाखा जोंनि गाइसोर नाहरमों जोंनि पार्टी आईपीएफटी नि नाहरमों जोंनि एडीसी एरिया नो जोंनि शेड्यूल एरिया नो संविधाननि 2-3 दारागै जों कताल हास्ते खालायनाय कताल राज्य खालायनाय अबनो त्रिपुरालैंड अबनो काइसन जों डिमांड ओ डिमांड नाहरै जों 2009 हयते तुरुक जों आगाव फैयो आं मुइतमानो 2009, 10, 11 रगो जों जखनते त्रिपुरालैंड कक साफ्रो जों प्रचार खाइफ्रो गोबां मा जों बेंगायो जों मुनैयो जों थात्ता खायो त्रिपुरा जगो गोबां मा बरक त्रिपुरालैंड चाजागिया त्रिपुरालैंड बरक हामजागिया अबायक्ले जों गोबां मा जों दुखुमाय फैगा कष्टमाय फैगा जों सारा त्रिपुरा जों गुरिखा आं तै मुइतमानो 2009 जखनते आं लोकसभा गो आईपीएफ तिनेंगै आं कैंडिडेट अंखा पूर्व आसन आजरा आं प्राय 40,000 बुट मानखा पुइला जों आईपीएफटी 2009 जों पूर्व आसन आं एमपी बासाव आजरा गोबां जागा आं गुरिखा सालायखा प्रचार खाइखा किन्तु बेसेबाग बरक जों मुनैगो जों थाब थागलायो त्रिपुरालैंड कुनदिमाइया अब असम्भव दाबी अब असंवैधानिक अब विवेक कामी आईपीएफटी जों खाइखांगाय त्रिपुराव दांगा नांनाय पाहाड़ी बांगाली दांगा नांनाय हायनि जों बेंगायो आं दाबो मुइतमानो जों तुरुक किन्तु आं आफ्रो बखाव आंनि बिसास दं साथेल सालसा त्रिपुरा सारक जोंनि दाबिनो जोंनि नाहरमों जोंनि त्रिपुरालैंड एडीसी एरियानो जों कदाल हास्ते खालायनाय माने न तुरुक बय बुजिनाय ते हामजागनाय अब आंनि बखाव दं जों 2009 हयते तुरुक फायै 13, 14, 15, 16 हंखाय जोंनि पार्टी मोटामोटी कराक ओंखा जों तो साइमानो जोंनि 23 अगस्त 2016 जों जोंनि आगरतलाव जों जखनते जों त्रिपुरालैंड स्टेट हु डिमांड दे जों पालायफ्रो जों गोबां मा जों दुखु माखा जो साइमानो 2016 23 अगस्त जों प्रायर 50-60 हजार जों बर कुथुमखा आफ्रो गोबां मा जोंनि सीपीएम केडाराव बर जों कासै बुखा तखा जोंनि गारि सक्साखा प्राय 50-60 टा गारि सक्साखा तै प्राय 80-90 जन हाय जोंनि केडार जोंनि सिक्लारक इभेन बुरिरक बुजाखा तकजाखा तै जीबीओ लायखा हस्पिटाल लायखा अमायक्ले जों गोबां मा दुखुमाय फैखा किन्तु आं बिहेस दङ सासेल सालसा जोंनि दाबि जोंनि हरमुनो बर हामजागनाय तैबो आं मुइतमाखा 2016 जखनते पार्लियामेन्टआव आफ्रो जोंनि होम मिनिस्टार राजनाथ सिंह दं बने आमालो बरक आरो कासे बिल पास लायखा जोंनि सीआईबी बिल सिटिजनशिप एमेंडमेंट बिल 2016 आफ्रो प्रस्ताव तो बखा बरक आज और जों 2016 आं ताखौ मुइतमानो जों डिसेम्बर मासआव 10 तारिखआव जों डाउन टू डास्ट जों सारा त्रिपुरा बन्द खालायखा स्पेशली एडीसी एरिया जों बन्द खालायखा तामनि बन्द सीआईबी नो विरोधी खालायो एगेन्स्ट खालायो आज और जों गोबां मा बुजाखा तकजाखा आं मुइतमानो प्राय 40 जन हायसिन सिक्लाराव जीबी खालायखा स्पेशली गन्डासफोराव जोंनि निबेन टुप्रा संराव सिरियासलि बुजाखा ब एलएस लायखा मन जों गोथैनि गोथां फिथाइ फैयो अबायक्ले जों सीएमनि बागै जों अनेक आन्दोलन खायखा
आजरो जों 2016 जों सिएबिनि बागै जों मुभमेन्ट खायफ्रो जों आन्दोलन खायफ्रो बन खायफ्रो जोंनो केबो सापर्ट खाया CPM सापर्ट खाया कांग्रेस सापर्ट खाया आईएनपी सापर्ट खाया त्रिपुरा मथा दाफ्रो इमां थिनुगियाखौ अबायख्ले जों सिएबिनि बागै कठोर आन्दोलन जों एग्रेसिव आन्दोलन मुभमेन्ट जों खायखा आव जतन साइमानो के बुल करी किन्तु मासे मासु नेतारकटाबो सागो सिएबिनि बागै आईपीएफ तो कोन खाया एनआरसी सिएनि बागै जों अनेक किछु सामु खायगा आं मुइतमानो 2018 जों सरकार फाइमेनि परेगो जों दिल्ली थांगा आंनि जे दिल्ली थांगा जे जों गुवाहाटीआव आवनि बागै जों कायसा मुभमेन्ट खायलेखा आं ता मुइतमानो गुवाहाटीआव जोंनो बर कल खायखा जोंनि जत नर्थ ईस्टनि चीफ मिनिस्टार इंक्लुडिं कांग्रेस सांमा जोराम थांगा मिजोरामनि सीएम तेनि मणिपुरनि डेपुटी सीएम नागालैंडनि सीएम तेनि आसामनि मिनिस्टार अतुल बरा ते अरुणाचलनि मिनिस्टार ते आं सह जों प्राय 16 जन मिनिस्टार इंक्लुडिं चीफ मिनिस्टार जों दिल्ली थांगा दिल्ली थांगै जों 2 बार मालायखा जों होम मिनिस्टार आफरो दंमाने राजनाथ सिंह बनि चेम्बार थांगै जों सालायखा जों नर्थ ईस्टनि मिनिस्टार ते लिडार जों जतनो सिएबिनि जों बिरोधी खायो नर्थ ईस्टआव सिएबि चालु खायमाग्ला हायख्लायै जोंनि मुख्यमंत्री कांग्रेस सांमा तेनि नागालैंडनि चीफ मिनिस्टार रियु ते जोराम थांगा चीफ मिनिस्टार मिजोरामनि आं दाखौ मुइतमानो जों 16 जन मिनिस्टार थांगै आबनो जों प्रतिबाद खायो सिएबिनो जों कासावनि बागै जों दिल्ली थाङो आं प्राय 3-4 दिन दिल्ली दंखा आंनि जे राजनाथ सिंह गोबां कक्साखा त्रिपुरानि अवस्था ना कक सायखनाखा त्रिपुरा अलरेडि ओभार पपुलेटेड त्रिपुराव जुदि सिएबि चालु खायखाय तैबो जों माइनरिटी टु माइनरिटी जों मास्टर कपिं थानाय ता जों 31% जुदि सिएबि खायखांख्लाय चालु खायखांखाय एनआरसी खायखांखा जागा जों डाउन टु 20% नायसो आं सागा आं स्ट्रंलि अपोज खालाया बनि बागै जों आईपीएफ तिरो सुदु त्रिपुरानि मुभमेन्टया जों सिएबिनो तैबो अनेक जों आन्दोलन खायखा जों कासखा आं मन्दिर दंदो तै आं क्रिया आं बीजेपीनि कोनो कक खायाखै आं चिन त्रिपुरानि मुख्यमंत्रिनि कक खायाखै आं निजे थाङो आं सिएबिनो बिरोधी खायो अब आं रिक्स नागै आं नाव जत नुखाना सिखाना आं गुवाहाटी थाङै आबनि केम्पेइन खायगा ते दिल्ली थांबो सिएबिनि बिरोधी आं केम्पेइन खायगा बरं जोंनि स्टेट गभर्नमेन्ट आबनो सापर्ट खायो किन्तु जों आईपीएफ पार्टी जों आलादा पार्टी जों नाहरमा आलादा जों वानसुमा आलादा आबङै आं दिनै रिक्स नागै आं दिल्ली थांखौ सावो आबारनो तिमफ्रा मुइतो मानलिया बय थांगा ताइ जों दिनै आईपीएफ दे फाइमेन परेगो न जत साइमाना जों हार्ट एन्ड सोल सामख्लाय दं ते अनेक नेता सालायो एसेम्बलियाव त्रिपुरानि कक साया जों एसेम्बलियाव 3 बार कक साका दिनै प्रमाण दङ दिनै बिसिगिरि देबरमा एमएलए ब कक साका त्रिपुरानि कक तैयो सिन्धु रंजमातिया एमएलए ब कक साका आं जे खुद जों थांनाय एसेम्बलि लास्ट एसेम्बलियाव आं जे ककटि साका त्रिपुरानि आं ककटि साका जों रेकर्ड दङ जों त्रिपुरानि कक अनेक साबो जों एसेम्बलि कक जों साका सिन्धु जों एमएलए जमातिया सिन्धु एमएलए साका बिसिगिरि एमएलए देबरम ब कक साका आं जे खुद त्रिपुरानि कक साका जों साइ दङ जों खायनाय आबनो आं बारबार सागो जेबर कुबुइके सामख्लायनाय सत्य सामख्लायनाय आब जय अंनाय तै जों आईपीएफ बिजि फेमिनि परेगो जों गोबां सामख्लायखा नरगो साइमानो दिनै महाराजा बिरगमनि स्टेचु जों सनामखा एयारपोर्ट जों सनामखा बनि बडे जों दिनै बरमुरा हाथाय कदर जों स्लाइरिखा तै महाराजा बिरगमनि बार्थडे जों सुटि घोषणा खायखा तै गोबां मान साइमानो तै दिनै एडीसी मामानि डिस्ट्रिक्ट काउन्सिल जों प्राय 38 बोसोर गाखा नियरलि 40 years 40 yearsनि परेगो अमनो पुइल्या एडीसीनि कायसे बिल पास लायजाबो दिनै स्टेट कैबिनेट दिनै मन्त्रि सभा जों बिल पास लायखा अब टाउन बिल एस्टाब्लिशमेंट अफ टाउन कमिटि बिल अब जों पास लायखा आबार तो साइमानो तै जों एडीसीनाव दैबो जों करा खैना बागै त्रिपुरानि दिन दाबि दंनाय न किन्तु इन द मीन टाइम त्रिपुरा मायानि सिगां जों गोबां साममा खायनाय जों 125 million बिल अब जों बिल पास लायखा जोंनि स्टेट गभर्नमेन्ट मन्त्रि सभा बिल पास लायसिन दिल्ली पाठार होखा
आजागा जों गोबां जों लुगु दिनै डाइरेक्ट फान्ड निबा जों रहखा डाइरेक्ट फान्ड माननाय रेवेन्यू नियाव क्लाइनाय दिनै लैंड पावर लैंड इजेशन पार्चेस अब पावर माननाय जों हेक्ले जों निने प्राय 43 डिपार्टमेंट रिना बागै जों केंद्रआव जों अब बिल अब पोस्टर पाठका अब जो साइना तै दिनै नों सुंलुगु एडिसिओ जे ताबो दिनै डिमार्केशन खाइया अब जों दा प्रस्ताव खाइ दं अब रिडिमिकेशन मा खाइनाय ते जत्तो दिनै बुमुं दंमोन आगेनि बुमुं दङ तेबो स्लाइगै जों मारि फिनाय अब जों कायसा दिनै कायसा जों कमिटि खाइया जत्तो दिनै आगेनि बुमुं दिनै हेरिटेज दिनै कालचार दिनै ट्रेडिशन आगेनि बुमुं दङ न दिनै हाथाइ हाफं दैमा दैसा जत्तो स्लाइना बागै अब जों कायसा कमिटि खाइया अब दिनै अचिभमेन्ट तै जों लुखा दिनै कक बरफनो tak jeng joto na apa first time in history tak jini kok borok subject joto exam joto competitive exam state ni under je exam to mani je competitive exam ni all exam aro kok borok compulsory sin khairika including judicial service TCS to judicial service to na kauna exam to nai state ni under aro kok borok no jeng compulsory kirika mane kok borok aro সাবজেক্ট মাত্র নাই বাংলা এন্ড কক বরক আগে অমাই করি আগে শুধু বাংলা সিনি দं তখন টিসিএস পাস সুইদি জুডিশিয়াল সার্ভিস সুইদি যে কোনো সার্ভিস নিনি আন্ডার টিপিএসসি আর কক বরক সাবজেক্ট মাত্র নাই আবার जों খাই রেখা আবার তিনি বাং অ্যাচিভমেন্ট তাই जों लोगो তিনি जों फाइमेन्ट परेबो स्पेशल आनि डिपार्टमेंट ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट जों 18 তিনি একলাইবে স্কুল एकलैबो रेजिडेंशियल स्कूल अब 100% फ्री जो साइमन आगे तो माने मात्र 4टा दं माने तब तैजों 18टा जों एकलैबो स्कूल मानखा तब नक तांगै दं अतिन ग्रेट अचिभमेंट एकटा स्टेटो 18टा स्कूल मानानि एकलैबो स्कूल अब थुं दं मैया तब जों मानो तब अलरेडी काम थुरुङै दं विदिन 1 or 2 years अब पाइ थानाय अतिन ग्रेट अचिभमेंट को बो स्टेटो माखा बामफ्रम आमालो 25 बसरो बर मात्र 4टा स्कूल बर सेंसन मानो जों बीजेपी आइपि फाइनल परेगो 1 बसर बिसिंगो जों बर 8टा स्कूल सेंसन करिखा अब तिन अचिभमेंट अब जों वानसुगि मैया तैबिनो साइमानो चिन सरकार फाइनल परेगो प्राय तिनि 600 जन 600 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल जों बीएड डीएलएड खानेबो जों बारे पाठाव रहा 어진이 पहिला कताल स्कीम तब 600 जना बरक तब बासा पास में फेबिखा अब तब पुरै दं बर बाक्सा ते 300 जन हाय 300 नर्सिंग कोर्स जीएमएम जनरल कोर्स अब बांगो जों बेस नर्सिंग जीएमएम जों अब जों बारे पाठाव होगा प्राय 300 जन हाय नर्सिंग अब जों फाइ अब रजागो ते आईएस फरायना बागै आइ कोचिं खायना बागै जों आं प्राय 20 जन हाय रहखा फर्स्ट फेज सेकेंड फेज सेकेंड फेज तेबो 16 जन रहखा पहिला 20 जन तब लास्ट तै 16 जन अब कम्प्लिटली फ्री जों आईएस कोचिं खायना बागै दिल्लीगो जों फाइ जों आइपि बिजि फाइ अब जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हाते जों पाथर रहखा अब जों साइमनो जे जों तिनि बाङै ताम साम खाइदों तै गोबां दङ आबनो सालिया जों साइमनो तिनि कैबिनेट तेबो भेरि इम्पोर्टेन्ट जों खुमुलुंगो हाईटेक हस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै खुमुलुंगा स्पेशली जोंनि कैबिनेट मन्त्रिसभा जों बिल पास खालामा अब तुदे तुमरं थानाय अब थांनाय बोसोराव मारै जाखा खुमुलुं कायसा हाईटेक हॉस्पिटल सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल खाइना बागै जोंनि कैबिनेट एप्रुव खालायखा अब आगे खाइदे किया बोरैबा आं दिनै तै बोसोर भेरि इन्टारेस्टिं आगेव माइसिनि कोनो खाइदे गैया दिनै एडिसि आन्डाराव दिनै जे ब्लक तिनी आरडी टमनी रुरल डेवलपमेंट ब्लक टमनी जों 12टा ब्लक 12 ब्लक न जों घोषणा खायरेखा एस्पिरेशन ब्लक दानो स्पेशल ब्लक तब इंक्लूडिंग तुलासिको निनि मंगिया गामि हाइक्लाइ निनि रसियाबारि हाइक्लाइ जों 12टा 12 ब्लक न जों डिक्लेयर खायरेखा जों सरकार फामिनि परेगो स्पेशल ब्लक एस्पिरेशन ब्लक अब स्पेशल फैसिलिटी माननाय ता मानियो दं अब जों आइ खायजे गया बने बागै दिनै जों साइमनो दिन आइपिएफटि र बालाय खिनो दिनै सामं खाइ दङ फियाबा अनेक बरक
abono release khlaya muni ang tin masawo chira IPFT kamang ma chung samkhai tumani including the Parliament chung tak basically tak coronavirus pandemic ni bagai chung movement khlainai chini party IPFT je movement khlaina hai ang challenge ki samano je kono party na CPM na Congress na BJP INPT je kono party phangthung ben motha phangthung ang challenge samano borok chini party IPFT je andolon khlaimani movement khlaimani aggressive movement borok khlaimeya chung khlai phunuk nai chung just nahin tong jora nahin tong chung deshe dugi hangkhaina chung meeting khlai chung central committee meeting khlai chung declare nai chung movement khlainai jin tibalan tai sudo tibrao simia chung Delhi thangnai tin movement tai abo chung parunu sajak jora nahin tong di chung movement khlainai bori bagi IPFT party tini angte kaisa khobor kaham ronam sukha tini 18 तारिख में 18 में 2021 tini tini cabinet nung bill pass laika मंत्री सभा एप्रूव खायका जों 22 टा 22 assistant professor in Cockburg subject जों आबो दिनै एप्रूव खारेका तुदे तुमरो आबो एडभार्टाइजमेंट थानाय जों तिब्रा सरक माननाय आबो पहिला हिस्ट्री गो Cockburg subject professor नाय आबो जों दिनै मंत्री सभा एप्रूव खायका आबो दायित्व आबो एडभार्टाइजमेंट थानाय बनि प्राय बेतन जों नुखा जागा प्राय निनि 70,000 हाई बेतन निनि हाई बरफ माननाय 70,000 ते 1.5 लाख हाई बेतन ताव नुखा स्केल बेलाय काहाम आबो इजिसि स्केल माननाय तिनि नम हाइसिन बेलाय सिन बां खबर काहाम जे बरफ कक बरफ नि डिग्री खायजाक डिप्लोमा खायजाक PhD खायजाक कबर साबजेक्ट तिगि बरफ एप्लाइ खायमाय ओमहाय जों खाय दं abang ang kakawo tini tiba sarok special sini ADC area tongai rok nerok kaham ke tonglai di जों tini amon ang masabo party IPFT je जों khlai tongmani samno जों public ma posawroi nai borok tabo realize khai tongo tini party IPFT je जों samang khlai phaimani ageni samake जों ma khaifi nai जों kono bakhata baidi जों nukha tini katal party phai tongo ang saini abara bosudratei बर बखाबाय दि हमजा गया बर साइदम ग्रेटर टिपारलेन जेबो जों खोनाखा गोबां बरनि फेसबुक नुखा जों WhatsApp नुखा ससियेल मिडिया नुखा 10 तारिख एप्रिल बर बुट पास के हंगाय 11 तारिख एप्रिल बर दिल्ली थांगै ग्रेटर टिपारलेन तो बनाय ग्रेटर टिपारलेन कक सानाय आकर बेंग थांगा साइनिया अबंगै बर वान सौनाय जिनि बर बुद्धिजीवी जिनि कर्मचारी द इंटेलेक्चुअल ग्रुप द यूथ the student community nero wansongdi chine party IPFT takphana जों chine nahorma जों yakariyakho chine wansomo nahorma again hain tongkho जों coronavirus pai khangkai जों man immediately जों movement khainai जों aggressive movement khainai so tiprawo chimiya जों Delhi thangnai Guwahati thangnai जों chine dabino जों khainai tek waisa जों krak khato phinai जों saimano sara tipara boro saimano angbono balai khusinka including Moras, Boagra, the maximum intellectual group, Bros Haimaka, Je, Tiberland Chara, Chute Basia. The ultimate Chul and Barber Saitam Aguso, the ultimate Chulosonikai in Tiberland. Statehood demand based on edicary of Tipura. And Aguso Tabu Saitum. In the meantime, come on, Chikonchon Davi Pemano, I want to welcome play. It's an ultimate solution. It's in the Tinang Bagay. Chine jog domui o tibra sakawo ke thangtong thangna hangkai buisai keplai buisai gereng buisai genang ke thangna hangkai जों tiberland nango statehood nango abona ang barban koksa abona जों yakaya chini tiberland dabe जों khai thangnai जों taw sarkar tongo tini tei duibo tongo sarkar je mancha जों samang khlainai जों teibu tin borona teibu जों bakha thangronai tini takphon tini youth drop ang kwbangma jagan khor mai tongo tini youth drop takphon tongo बर क्राक दंगो जिनि इंटेलेक्चुअल ग्रुप जिनि कर्मीराव आसल हाना हमजानाय दखना हमजानाय टिपारलेन हमजानाय बर ताखौनो ठीक दंगो ता कचाराव फायै गोबां पार्टी कटाल फायनाय बर साइदम ग्रेटर टिपारलेन कोनो मीनिंग करै कोनो माने क्लियर काट बरनि अब मैप रो जों नुगियाखो अब आं सावो जिनि मेन दाबिगे जिनि टिपारलेन दाबिनो जों खाय दंगो जों खाय थांनाय जिनि
नर्थ इस्ट चिनी कमिटि दङ चिनी अल इन्डिया बहायनो चिनी कमिटि दङ NFRS दङ जों नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट अब चिनी दङ तापन जों बर जजुग दङ चिनी नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट आरो जों गसे मेम्बार जों तीन तिब्रानि IPF आरो जों मेम्बार जों इदानि आं दिल्ली कक साइड दङ जिरानि मनीष लामा समा कक साइड दङ बरक साव चिनी कोरोना भाइरास पाइका ओंखाय जों तेवसि मिटिं खायो चिनी नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट आ कमिटि राव जों तैसा काराक खायनाय होनबो जों साहागो आं खागाबो जों जे मुभमेन्ट जों तैसा रिभाइभ खायनाय जों खायबो दङ कुनु खाता बायदि जेब्रो तिब्रालान हामजांनाय बखारय हामजांनाय बरक दंनाय बरक जों साबुत खायनाय बरक कुनु बखा थैया आबांगै आं सावतिनि जेतिना पार्टी IPF तिनो अनेक बरक कक दुरनां कक सामानि ताताल सामानि तिब्रालानि कक सालिया हाय सालिया आं मोस्ट इम्पोर्टेन्ट एक्से सानामो जों बाबा सिनामासु तिब्रालान स्टेटहुड हाय नमाया नों 100 बारफानो नों जिन एसेम्बली गो स्टेट एसेम्बली गो नों बिल पास होदि यदि केंद्र सरकार सयांका बमाया कैसे एग्जांपल होनो सानाय उत्तर प्रदेश UP गो नों दा मायावती मुख्यमंत्री तंफ्रो आजरावो मायावती 2 बार प्रस्ताव रखा एसेम्बली बिल पास लाई बद रखा उत्तर प्रदेश न UP न 3टा बाग माखलायनाय अबकाय मायावती BSP बनी बो आर मुख्यमंत्री बो 10 बছর साखा बो पसा पास कर होखा एसेम्बली गो कन्सेंसस खाइबो UP ओ बो पसा पास कर होखा UP न 3टा स्टेट माखलायनाय बो 2 बार पस्ता पास कर होखा 10 বছর কিন্তু दिल्ली सबका आपसा सौइका কিন্তু दिल्ली गवर्नमेंट आपनि अतल बास पाइ दङ आपरो बो रिलिया मनमोहन सिंह आपो बो रिलिया तांगै बर कन्विन्सिंग या बमगै निने UP नो बरो बागना नाइया केंद्र सरकार सैया पार्लियामेंट सैया अब मानलिया साइड बाय साइड जों नायनि मानो निने तेलंगाना आंध्र प्रदेश नि कचा तेलंगाना बाहायनो आरो नै विधानसभा सैया विधानसभा कोन दिन नाइया आरो नै जों नाय मानो आरो नै मुख्यमंत्री नाइया जों नुखा किन्तु केंद्र सरकार पास करखा बिल पार्लियामेंट बिल पास खायखांगोन स्टेट गवर्नमेंट अब ऑटोमेटिकली बरो गसै मानाखा ओबाके कैसे आइन तो न पोरडी आर्टिकल 2-3 पोरडी निनी पार्लियामेंट आइखांख्लाय निनी दिल्ली नाइखांख्लाय जेकोनो स्टेट बरो खाइरो मानो फॉर क्रिएशन ऑफ न्यू स्टेट अब कोनो असेंबली नि परमिशन नंगिया असेंबली बिल पास खाइ नंगिया जरिसे केंद्र पार्लियामेंट निनी बोर्ड लोकसभा राज्य सभा नि MP रो बारो नि केंद्र सरकार बरो रिना मुस्तुको हांखाय बरो कन्विन्सिंग हांख्लाय बरो एनी टाइम एनी डे जेकोनो स्टेट नि बरो कताल खास्ते कताल राज्य फ्लाइट मानो अब आर्टिकल 2-3 नों कन्स्टिट्यूशन इंजन पयनि अब कोनो स्टेट नि कोनो पावर करै स्टेट नो अन दाबि खायनानि बा तुनो रिनानि बागै अब जों मन बारबार सावो जों सेंट्रल न कन्विन्स माखायनाय दिल्ली न कन्विन्स माखायनाय जेकोनो पार्टी पेंथों BJP पेंथों कांग्रेस पेंथों आनि जदि केंद्र सरकार रो बा पार्लियामेंट नि MP रो बा प्रधानमंत्री होम मिनिस्टर बरो कन्विन्सिंग हांखाय बरो जदि गस हांखाय जों एनी टाइम जोंनि स्टेटहुड जों मानो अब त्रिपुराबो सिमिया एनी स्टेट नि तावर नि बडुलैंड फॉर एग्जांपल नि गुरखालैंड फॉर एग्जांपल नि छत्तीसगढ़ नि उत्तराखंड नि सॉरी नि अबसर विदर्भ हरि प्रदेश अबरो बरो सानै दं किन्तु सेंट्रल कन्विन्सिंग नांनाय अब आं बार सावो सेंट्रल थांस कन्विन्स माखायनाय आनि प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर तै आरो नि जे नेतारनो जों नेशनल लीडर थांथाङै जो कन्विन्स खालामनो हाखाय आव त्रिपुरा राज्योआव अरेन त्रिपुरा साराव त्रिपुरानि नांगौ बर एडिसि एरेनो बर स्टेटहुड खायनि आंखाय बर बरनि भबिष्यत गुरै बर भबिष्यतै बुकमां थानाय बरनि बंबांग जों बरनि सेम्पाथि बरनि जों बर लबि खायनांगौ बरनि सहानुभूति जों माना नांगौ आबां आं बार सौजों दिल्लीआव सिम थांनाय दिल्ली थां जों बर कन्विन्स माखायनाय बनिबा आं दिनै अमन कयनाय जोंनि त्रिपुरानि मुभमेन्ट जों खायनाय जों दिल्ली बुथांबर कन्विन्स खायनाय जों सुदु मासावाइस बिसावाइस थांनो गैया जों एभ्री मान्थ एभ्री वीक जों थामाखैसो गाहाम जों दिल्ली थाङो आरो नै दारावबाय जों मालायनाय तुमा BJP तुमा कांग्रेस जेखुनु नेशनल लीडर जों बर कन्विन्स माखायनाय बर लबि माखायनाय टेक भेरी इन्टारेस्टिं आं मा साबामो যখন দে নেনে दिल्लीआव बाजपेयी एमएलए 3टा राज्य ब्रह्माखा झारखंड उत्तराखंड
झारखंड उत्तराखंड ये नाम से छत्तीसगढ़ ना छत्तीसगढ़ झारखंड उत्तराखंड छत्तीसगढ़ ब्रह्माखा जमाते बरो उत्तराखंड माफ्रो नग नाइने दी उत्तराखंड अब तब यूपी ने कैसे पार्ट ini tabo abo tong Dehradun Uttarakhand ma boro ani Uttarakhand ni netaro boro asa aggressive movement khaya statehood bagi boro Uttarakhand ni boro movement khaya jengno bunugya khlaina kitu abo asik sijagya phia boro central thang bo convince khaya Delhi thang boro ani prime minister hum bo convince khaya jeng Uttarakhand nango abang Uttarakhand ro laki ngi kabal ka hamoi boro mai thanga बरो कोनो मूवमेंट एग्रेसिव मूवमेंट बरो खलाया जोंनो बुनुगिया हिस्ट्री ऑफ क्रै तेलंगाना मूवमेंट खलाया ठीक दं झारखंड मूवमेंट खलाया एग्रेसिव मूवमेंट खलाया बरो जोंनो बु किंतु उत्तराखंड खाय बरो एग्रेसिव मूवमेंट खलाया अपन बरो बन लॉबी स्ट्रांग मनि बगै बरो राज्य बाय थाका टेक एस फॉर एग्जांपल निनि लद्दाख एकै अवस्था लद्दाख नि बरो स्ट्रांग डिमांड खलाया एग्रेसिव मूवमेंट खलाया लद्दाख बरो यूनियन टेरिटरी बा स्टेटहुड बरो दाबी खलाया बरंसो केंद्र सरकार वन सगै निनि दिल्ली सरकार वन सगै बनो खा नांगै बरनो लद्दाख बर रिरिखा इदानिं रिरिखा ए ओम हाइक्लेस जों केंद्रनि बरक बाय निनि तुमा कांग्रेस तुमा बीजेपी आरो सेंट्रल लीडर बायजों बरनि हामजामाजों माना नांनाय बरनि सहानुभूतिजों माना नांनाय बरनि सिम्पाथिजों माना नांनाय होंग्लायसि आंखागाव जों जोंनि स्टेटहुड डिमांड जों डेभेलपमेन्ट डिमांड जों माननाय हक साइनो आंखायनो हायजत तननो ani rangkan taku bukurona ani paiphlaya ani khaksak ma hambai ya kori ani kok isa samani orna mutaka jodro hambai klombai kya